जों जतन साइमानो त्रिपुरा मंसा इनकाम करे त्रिपुरा हापां सुदु 12 थापां रां तमुंनो मुथाग्रिके त्रिपुरा हास्टेनो नॉर्थ ईस्ट त्रिपुरानि लोकरक माचे मानाया थैनाय आबो अंखा कुबैकक त्रिपुरानि नॉन त्रिपुरी बांग्लादेशी एक सीएम नो कारै प्रेजेंट सीएम त्रिपुरानि बांग्लादेशो ताबुकनो इलेक्ट्रिसिटीनि बिल फाइ तंगो जतन साइमानो आबोनि बागै त्रिपुरानि अवस्था साना हामिया बेबाग्रां बांग्लादेशी रकनो फ्री चानि ना खानिनानि नक तांगिरिनानि बागै सिमिनो पाइलाया त्रिपुरा स्टेट गवर्नमेंट नकनि बरक हिंकेसे नकनि डेभलपनि बागै वानसुकनानि नकनि बरक या हिंके रांचाना बागै सिमिनो वानसुकनाय जों जतन साविमानो आबो हाइकेनो माचे मानंया त्रिपुरानि खरकसा बसा बनिबो मुंख केन्द्र त्रिपुरा मुंगै सिकं मुंगो कासाइ फाइका त्रिपुरा व तंनाय त्रिपुरा सरक माचे मानंया तंगो आबोनो फुल एविडेंस रां 10 लाख बया 20 लाख बया only 40,000 इस्लाइ किसा गोबां सुदो नासिक मानलिया आ रांनो खगना नाखा थाइ बेंगालुरु सरजापुर दमासुन्द्र सार्कल नि खकेन्द्र त्रिपुरा मुंगै रां 40,000 इस्लाइ किसा गोबां खगै खारकाहिनि ककसिल चामु कासाइ फाइका ओ पाति मुं पाति खा तालियं तालि जिथाम सालमारिव फुंनि दामबा आंगै सति थामथि जराव ककसिल चामुं दिबान त्रिपुरानि खगै खानानि मुं खकेन्द्र त्रिपुरा दलाई डिस्ट्रिक्ट कामी बुआल खली चंदी दासपारा बनि बुफानि मुं चैत्र भूषण त्रिपुरा बनि ककदुक नम्बर अंखा 7259604952 एबा 7483360970 बो रांनो खगा खगेन्द्र त्रिपुरा फायदे आबोनो बसायमान लायोनो रूम भारानि बागै खाथिजाक 13,660 तै फालनक एबा दुगानि बिल 9,860 आसक रांनो बतै खारका खकेन्द्र त्रिपुरा हिनै ककसिल चामुंसिल चाखा दिमान त्रिपुरा तको कुमा फासुं आय आंसो जतनो प्रणाम खैका आं तबो कक कैसा सनाइ र सिनि प्रब्लेम अंगै तंग प्रब्लेम बाहाय के अंखा बराय के अंखा बाहाय के गते खामनो जतो नंनां तबो साइ खनार नाय न जतो फाल प्रथमने होइते लास्ट पर्यन्त गाम के खनादि तमानि बा प्रब्लेम अंखा तमानि बा तमा अंखा हमनो न काहाम के खनादि जतनो नायबेदि सबो आइके गते रकलां खासनो तमा प्रब्लेम अंखा हमनां तबो फासनि होइते जतो ननो जतो जेता साइ खनार नाय अमा हाइसे कखां क्लेस तैरा प्रब्लेम फासि तंगो महाय प्रब्लेम माय मोनसे या थै मोनसे याखै आइखै गते तंगो जों इरो तमा अंखा तमा सका अमा जतो न आनि क पुरा खना मानि परे न साइ मानाय ब्राय जाति काहिनी अंखा इरो जों बेंगालुरु तंगो तंमानि 4-5 बोसोर काका नो थांजिया का तफानो हिंक्लाय जों इरो बक्सा डिस्ट्रिक्ट खैयो हिंक्लाय जोनो जे सिनि आटा क्लायो व बिनि बुमंखा खगेन्द्र त्रिपुरा बल खाली एडिसिनि बल खाली चंदी दासवाजा परा दलाई डिस्ट्रिक्ट नि हिंक्लाय बिनि आफा क्लाय कै थै पेजाव बिनि आमा कैसा तंगो खबर हिंका हिंक्लाय जोंतो बनो विश्वास खाय फेका नबसनो रिंखो कामो महाय बनिरो आनि आटा क्लायो ब हिंक्लाय माने जों बनो भरोसा खाय माने विश्वास खाय फेका बिनिरो डिप्टी खिजनि हिया बिनिरो फाय डिप्टी खामने 2 बोसोर जि काजाव माने कोनो प्रब्लेम निया हिंक्लाय जोंबो बिनि बाइफिन रक लायो हिंका हिंक्लाय बा बनो विश्वास खाय फेका फाय माने परे तबो महाय हिंका हिंक्लाय एजेंसी बो थांनाय कैंसर ओना हिनेते इनो एजेंसी कता फैनाय हिं सा हिंक्लाय बा हिंक्लाय जों तो मास पाये जतो रां तां मालायजा बेतन तेतन जतोनि हिंका हिंक्लाय दुकान बाकी सपाय सिनि हिंगा 10,000 हिंक्लाय जतो जों कायसा बसौ सपाय जतो रूम भारा बाय दुकान बाकी बाय जतो बिनियाग रजाव हिंका हिंक्लाय अमन से ब ओ दुकान बाकी रूम भारा रिया बादे ब अम माय चनो थकाय रय खाय थांका रांनो तलांगै हिंका हिंक्लाय कल खायसिनि खाय नेखा जों तो साय मैया जों आइफनो रूमबो क्रै जों बरायनि थांजा हिंक्लाय रूम फायने फै मानसे रूम ताला रजाव मा ओ ताला से 1 केजी रकानो ताला गारा जाति हिंक्लाय अमाय फै मानसे रूम ताला रजाव मा हिंका हिंक्लाय दुकान मालिकनो कल खैका सब ताला फै मानसे दुकान मालिक साबा ब ताला रबो हिए हा तमानि ब ताला फै मानसे अमाय दुकान बिलो जिया नंग सा हा जों तो अलरेडी र पाइजाबले बिनियाव बर जिया दे माने रिया छाव हिंका हिंक्लाय जों रिक्वेस्ट खैका नेक्स्ट मास फाव जों कष्ट खायदसिने अंकल किसान नाइसिन सिदि माने नाइसि मिया क्लमो हाय सिनि मोबाइल थाइनै सैलार खा मोबाइल टोबेल सैलार जाव माने परेसे जन सापि रेखा जों फाये ताला फ्ल फेका कोनो मते खाये सिनि याव तो रांबो करे पिसा करे उजं ज थाना थामिया अमाय गते तंगो माय मसाया तिनि सासा अमाय अबनि बाय जों बनो रिफिम रां नांगो ब जदिनि अमाय बिनि बाइफिं इंगे मासुकलाय बसनो गूगल पे गे फाव ब ट्रांसफर खैतो तफान संग मोबाइल पे खेलामाओ जदिनि ब अमाय वानसुया जदिनि निजे सेसं बासि खालामखा